हाग्रामाथ' दंमोन ना उइटनेस हिसाबै सहिहोदोंना दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबालायोबा गं बायलायलायाबा बेखौनो जों जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलाय थांनाय 15 दिनसो विभिन्न ग्रुप आलादा आलादा ग्रुप हिसाबै बे ओनसोलाव थानाय गासैबो रिलिजियास ग्रुप्स गेजेरजों सासे थान्दै हरनांगोन बे बाथ्राखौ रायजोफोरनो बुजायदों आरो बेखौ बुजायदों जे जोंहा बे समस्तिनिफ्राय जायफोर केन्डिडेट बिथांमोनहा गासिबो बर'आनो दा बेनिखाय बर' होननानै जोंहा गोबाङानो एसे कनफिउसन जानो हागौ सोरखौ जोगारगोन सोरखौ नाजावगोन हयथ' सोरबा सोरनिबा खुरमा जातिबो थानो हागौ गामिसेनिबो जानो हागौ दा बेबायदि हिसाबै जों भटखौ सोरनो होनाया मोजां जागोन बे बाथ्राखौ एसे रायजोफोरनो बुजायदों आरो बेहाय मोनसे बाथ्राखौ बुजायदों जे गावनि न'खरनिबाबो गावनि गामिनिबाबो गावनि खुरमा गुस्थिबाबो जों सायख'ना हरनानै जुदि ओनसोलनि जायगानि रायजो राजानि खामानि मावनो हाया बेबायदि मानसिखौ दैथायहरनो जोंहा लाब जाया बेनिखायनो आरो स्पेसियेलि जों मोनसे बाथ्रा नुबाय थादों जे जायआ देरहाखांनानै रुलिं पार्टियाव थाहैगोन बेबायदि बिजाथियासो जोंनि थाखाय खामानि मावनो हायो जाय अपोजिसनाव थाहैगोन बिथांमोना खामानि मावनो हाया बेनिखायनो रायजो राजाफोर बेखौनो खावलायदों जे नोंथांमोना खुरमा गुस्थि होननानै गावनि गामिनि होननानै गावनि बाय बाहागि होननानै जायखौ बेखौ सायख'लासिनो जायहा सरकारजों थाहैगोन देरहाखांनायनि उनाव रुलिं पार्टिनि एमएलए जाहैगोन बेबायदि बिजाथिखौ जाहाथे भट होयो मानसि हिसाबै जों रावखौबो गाज्रि होना कंग्रेसनि जाय बिजाथि मानसि हिसाबै गोरों गोरा मोजां बिपिएफनि बिजाथि आबसु आन्दलन समाव गोबां सेक्रिफाइस खालामनाय साकरि गारलायनो फैनाय मानसि आरो हाइ फाइ फेमिलिनि सोद्रोमा बिथांखौ जों गाज्रि होनना बुंगोन खिन्थु दा माबाया जाहैबाय रुलिं आरो अपोजिसन दा रुलिंआव थायोबाथ' गोबां खामानि मावनाय निर्मल ब्रह्मखौथ' जों गासैबो मिथिजोबखायो बेखौ स्पेसियेलि नैबे ओनसोला खारन मोनसे समाव बे ओनसोलनि एमसिएलए आरो एमसिएलए जानो सोरसो खामानि मावदों दा बेबायदि हिसाबै जों गासैखौबो बिजिरलायनानै बेखौनो रायजोखौ खावलायदों जे नोंथांमोना देरहाखांनायनि उनाव जाय रुलिंआव थाहैगोन रुलिंनि जायजोन बिजाथि बिथांखौ देरहायोबा नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय जौगानाय खामानि जागोन बेनिखायनो भट होनांगौ होननानै जों खावलायो दा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआरखौ सादा लेखायाव सागान होनाय होननानै दासिमबो बुंबाय थायो सार सादा लेखायाव सहि होदोंब्ला हाग्रामा मानो सहिखौ उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना बे उइटनेस हिसाबै सहि होदोंना दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन जे जों इउपिपिएल दा जायफ्रा सालायबाय थादों बेखौ बै समनि आबसुनि प्रेसिडेन्ट मानगिदिर प्रमद बर' आरो आं एनडिपिनि आफादगिरि हिसाबै हिरेन बर' रनसायग्रा नाब्ला बिथां जों गासैबो जाम्बा जाजोब हाग्रामायाव जाम्बा जाफैगोन मानोना बिथांमोन उइटनेस हिसाबै सहि होदोंना जुदि सादा कागजमोनब्ला बिथाङा मेगन मिसुनानै होदोंमोन नामा ना मेगनानो नुवामोन दंफांनि ससमा गानदोंमोन नामा बिथां बै समाव दा बिथांमोना गावसोर जिखिनि गोरोन्थि खालामना गारबोदों बेफोरखौ कारेक्सन खालामनो जिफोर सर्टेज मोनफिन जों फिलफिल खालामनानै जि सुक्ति खालामो बे सुक्तिया जोंनि भबिष्यत बर'लेण्ड आलादा रायजो जानायनि मोनसे गोगोम बिथाजों गायसनखाबाय बेनिखाय दिनै बिथांमोना बुंनोथ' जेबो गैलिया 17 years रुलिंआव बिथांमोना जिखिनि गोरोन्थि मावबोदों जिखिनि इलिगेल खामानि मावदों जिखिनि करापसन खालामदों जिखिनि मा बुंगोन ससाइटियाव बेले बेजे खालामबोदों गुबुन मा बुंगोन बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामबोदों पार्सियेलिटि खालामदों बेबायदि खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोजोन थासारि गैयामोन दावराव दावसि सोमजिहोदोंमोन दाबो बिथांमोना गोजोन थासारिखौ लुगैया दावराव दावसि खालामनो नाजाबाय थायो दा बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव जायखौ मोनसे सिभिलाइज ससाइटिया लुगैयो बेबायदिखौ बिथांमोना खामानि मावनो हायिखाय गावसोरनि फेलारफोरखौ दोनखोमानो थाखाय बायदिसिना ब्लेम होनानै गावसोरनो खोब गोरों होननानै देखायनो नागिरदों खिन्थु बिसोर गावसोरखौ बुरबावनो सार बिपिएफ इउपिपिएल खौसे जानांगौ नोंथांमोना सावरायदोंमोन मोनसे समाव दासिमबो माबायदि थासारि सावरायनायाथ' सावरायबाय थादों दासिमबो बन्द जायाखै ओरैनो रायजो राजाफ्राबो बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनाय खामानि मावनो लुगैयो खिन्थु दा बियो साक्सेस फेलार निर्भर खालामगोन मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिथु माबा दा मोननै हान्जाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनोबा बुजा बुजा फैलायनांगौबा गिभ एन्ड टेक बे पलिसिया थांगोन माखासे नागारनांगोन माखासे नाजावनांगोन गावनिखौ गारनानै मालिकखौ नाजावनांगोन बेबायदि मेन्टेलिटि जेथिया
लिडारफोरनि गोसोआव फैगोन अब्लानो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ हायाबा सोरबा सासे सानैया जुदि गंग्रा जानानै जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबा लायोबा गं बायलायलायाबा बेखौनो दिथाब जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलायनांगोन जातिनि स्वार्थ ओनसोलनि स्वार्थ गावनि राव हारिमु फोथांना लाखिनानै मोनसे देरहासार जातिजों थांना थानायनि स्वार्थ बेबायदि गं बायलायनो हानांगोन आरो जायानो गं बायनो हायोबासो बे साक्सेस जागोन। थेंक इउ